बांसिन फैसा मोनबावोबा थारैनो प्रमद बर' बिथाङा बिटिसिखौनो फानगोन बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों एमएलए दुर्गादास बर' बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिपिएफआ मैया 6थि गावसोरनि सावराय जथुम्मा हाबाफारियाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो दुर्गादास बर' बिथाङा दानि प्रमद बर' दैदेननाय बिटिसि एबा बिटिआर सरकारखौ गोख्रों रावजों सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो प्रमद बर'आ खोथा होनाय बायदियै मोनसेबो खामानिफोरखौ मावफुंनो हायाखै। अदेबानि बिटिसिनि माखासे गोबां गोहो आरो बोलोफोरखौसो बिथाङा दायो मोनफानि उनाव मोनफा खोमानानै लागासिनो दं होननानै बुंथिनानै होदों आरो बेनि अनगायैबो आरो बिथाङा बुंथिबावदों दि थारैनो प्रमद बर'आ बांसिन थाखा मोनबावोब्ला बिटिसिखौबो फानजोबगोन होननानै बुंथिनानै होदों। मोनसे भटनि नामाव सासे मानसिनो साख्रि होगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन, नाथाय बेखौबो जेबो हायाखै। बेनि अनगायैबो बिटिसिखौ सुइजारलेण्ड बानायगोन होनदोंमोन, नाथाय बेखौबो मोनबो हायाखै होननानैबो बिथाङा गोख्रों अजद दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फिन आन्सलिक राजखान्थि दोलोफोरखौ बिटिआरआव गोरोबनानै जाहाथेनि थाखाय खामानि मावनांगौ होननानै फिन बुंफिनबावनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा माखासे सान सिगांनिफ्रायनो आन्सलिक दल अदेबानि बिटिआर ओनसोलाव थानाय मोननै मैखोमै राजखान्थि दोलो जेरै बिपिएफ आरो इउपिपिएल मोननै राजखान्थि दोलोफोरखौबो खौसेयै राजखान्थि गेलेनानै हारिनि माहारिनि थांना थानायनि थाखाय राजखान्थि एबा समाज फोसाबनायनि थाखाय राजखान्थि गेलेनांगौ होननानै बिथाङा सिगाङावबो बुंबोबाय थादोंमोन। थिग बेबायदिनो बे बाथ्राखौ लानानै बिपिएफ राजखान्थि दोलोनि गाहाय हाग्रामा महिलारि आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोनि गाहाय प्रमद बर' बिथांमोनजों जयैनो सावरायनायबो जाबायमोन, नाथाय माखासे गोबां बाथ्राफोरखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङाबो गोरोबनो हायैयाव बेफोर गोरोबनाया दासिम जायाखै होनना बुंथिदों। बेनिखायनो फिन आरोबाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा बे बाथ्राखौ बुंथिनानै होफिनबावदों दि फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय बायदियैनो बिपिएफ आरो इउपिपिएल राजखान्थि दोलोआ मोननैबो खौसेयै जानानै राजखान्थि गेलेनांगौ होननानै बिथांमोनहा बुंथिनानै होबावदों। बेनि अनगायैबो खौरांगिरिफोरनि सोंनायाव बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला थारैनो जाय राजखान्थि दोलोफोरा गावनि स्वार्थनि थाखायल' हाबा मावो बिथांमोनहा थारैनो हारिनि माहारिनि थाखाय खामानि मावनो हाया एबा माहारिया जौगाया होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावदों। भारत हादरनि बायजो हायुङारि बिफाननि मन्थ्रि पबित्र मार्गेरिटा बिथाङा मैया मोनसे हायुं गेजेरारि हाबाफारियाव बाहागो लानानै आर'नाइजों गुबुन हादोरनि आलासि बिथांमोनखौ थारैनो मान बावनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बाहागो लानाय एफएसएमनि आफादगिरि वेलबे डब्लिउ सिमेना आरो गुबुन गुबुन आलासि बिथांमोनखौ आर'नाइजोंनो मान बावनायखौ नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो बिथाङा गुबुन हायुं गेजेरारि हाबाफारियाव बाहागो लानानै आर'नाइनि सोमोन्दै मोजांथारै बेखेवनानै होनाय जायो होननाबो मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बेनि अनगायैबो आसामनि बिहु गामसाजोंबो बिथाङा आलासि बिथांमोनखौ मान बावदों आरो बिहु गामसा आरो आर'नाइनि सोमोन्दै गुवारथारै बेखेवनानै होनाय जायो होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। प्रमद बर' बिथाङा लाइमोनफोरखौ गोदोनि बायदि सोरखौबा बुहैनो, सोरखौबा धमखिनो आरो सोरजोंबा नांलाय खमलाय खालामनो थाखाय दोनाखै। अदेबानि प्रमद बर' बिथाङा थारैनो दिनैनि लाइमोनफोरखौ मारैहाय जौगानो हायो, मारैहाय समाजनि खामानि मावनो हायो आरो माबोरैहाय रायजो राजाफोरजों अरायसम गोरोबलायनानै जौगालांनायनि खामानि मावनो हायो बेनि थाखायसो दादों होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। जों मिथिनो मोनदों दि आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि गोबांथार दैदेनगिरिफोरानो गोबां जायगायाव गोबां बाथ्रा बुंथिबाय थानायखौ नुनो मोनदों। अदेबानि 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाबो आरोबाव बारा गैलिया। बेखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावजों गाव सोंखारिलायबाय थानाय बाथ्राखौ जों दायो समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोनहांदोंसै। थिग बेबायदि समावनो मैयाबो क'क्राझार जिल्ला
UPPL लाइमोन गांखंनि आफादगिरि जनिल कुमार ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो क'क्राझार महकुमानि सिङाव थानाय मोन 6 BTC बियाबाव UPPL राजखान्थि दोलोआनो देरहाजोबगोन आरो बेनि थाखाय जोङो मैखोमै दायो खामानि मावगोन होननानै बुंथिदों। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला गोदोनि बायदि प्रमद बर' बिथाङा लाइमोनफोरखौ सोरखौबा बुहैनो, सोरखौबा धमखिनो आरो जौ जुवाफोरजों गोदोफबनानै थानो थाखाय खालामनाय जायाखै एबा फोरोंनाय जायाखै। थामहिनबा दानि लाइमोनफोरखौ प्रमद बर' बिथाङा बोरैबा जौगाखांनो हागोन, खेला दुलायाव बोरै जौगाखांनो हागोन, समाजनि बोरै मोजां खामानि मावनो हागोन, बेफोरखौसो लानानै दानि लाइमोनफोरखौ सिमां नुदों होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा दुर्गादास बर' बिथाङा थारैनो प्रमद बर' बिथांनि हेंथायै गोबांथार अजद होनायखौ लानानै मैया खौरां बिजोंनि गेजेरजों फिनजाथाय होनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव प्रमद बर' बिथाङा फिनजाथाय होनाय बायदिब्ला दुर्गादास बर'आ थारैनो बे बाथ्राखौ मिन्थिया। दायो UPPL राजखान्थि दोलो अदेबानि बिटिआर सरकारनि आमोलाव गासै 7,000निफ्राय 8,000सिम साख्रि होनाय जाबाय। बेनि अनगायैबो जिखुनु जाया खामानि मावनायखौनो जब होननानै बुङो, नाथाय सरखारि साख्रि मावनायखौल' जब होननानै बुङा। बे बाथ्राखौ बिथांमोना मिन्थियोना मिन्थिया? बेनि अनगायैबो बिथाङा गोबांथार बाथ्रा बुंथिनानै होबावदों। जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो हाग्रामा महिलारि बिथाङा गाव लामा सामा बानायलांदोंमोन, नाथाय गावनि दिनावनो गावनो बेफोरखौ सिफायलांजोब्बाय। बेनि अनगायैबो गोबांथार खौथि बिथाङा दाहार गालांदों। बेफोरखौ दुर्गादास बर' बिथाङा मिन्थिनाय नङा होननानैबो गोख्रों रावफोरजों बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। दायो हाग्रामा महिलारि बिथाङा 1991 मायथाइनिफ्रायनो बेनि अनगायैबो गोबांथार माखासे सरखारि खामानि मावग्राफोरखौ कन्ट्राक्चुएलआव सोनानै गालांदोंमोन। बेसेबांबा खस्थ'नि गेजेरजों बिथांमोनहा थारैनो दायो UPPL राजखान्थि दोलोनि सरकारनि समाव बिथांमोनहा गावबा गावनि साख्रिखौ अरायथा खालामनानै लानो हाबाय। बेफोरनिफ्राय आरो मा नांबावगौ? बेनि अनगायैबो गरसेबो फैसा अदेबानि थाइसे फैसाबो बेफोर साख्रिआवलाफोरनिफ्राय लानाय जायाखै होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावदों। नाथाय दुर्गादास बर' बिथाङा बेफोर बाथ्राखौ मिथिनाय नङा होननानैबो बिथाङा गोख्रों बाथ्राजों बुंथिनानै होबावदों। समाजारि बिजों एबा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला रबिन्द्र बर' बिथाङा UPPL दोलोआव थाबैनो जयेन जासिगोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि रबिन्द्र बर' बिथाङा थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों सासे दैदेनगिरिमोन। अदेबानि बिथाङा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिबो लोगो आफादगिरि आरो टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिबो दैदेनगिरिमोन। बिथाङा गोबाव सम दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनानै देग्लाय 2025 मायथाइयाव बिथाङा आजिरा लाबाय आरो आजिरा लाखांनायनि उनाव दायो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा UPPL राजखान्थि दोलोआव थाबैनो जयेनिं जासिगोन होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै मिथिहोदों।